खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोमानाय बिसिखौ नागिरनानै होनो हायोबा नोगोद 50,000 रां बान्था होनो थाखाय फोसावदों सासे फिसाया जुलि जाखानाय आरो गथ' गथाय गोनां जोंनि बर' आइजोफोरनि गोमानाया बांदों अखा नायोब्लानो सोरनिबा बिसि सोरनिबा बिहामजो आरो सोरनिबा बिमाया गोमादों होननानै समाज बिजोंफोराव आरो खौरां बिजोंफोराव मोननाय जायो माब्लाबा सानसेनि मादावनो साथाम साब्रै बिहामजो गोमायो गोमानाय बिहामजोफोरनि मादाव बांसिन बिहामजोफोरानो गावसोरनि गोसो बायदि गोमायो अदेबानि गुबुन हौवा लानानै दोनखारलाङो नाथाय खायफा बिहामजोआ गोमादोंब्लाबो गावनि गोसो बायदियै थाङालासे खैफोदाव गोग्लैदोंबो जानो हागौ थिग बेबायदिनो गावनि गोमानाय बिसिखौ खुथार नागिरदों सासे फिसायनि मुङा प्रिमेन बसुमतारी आरो बिसिनि मुङा रश्मि रेखा नार्जारी बिथांमोना चिरां जिल्लानि थागिबि फिसाय प्रिमेन बसुमतारीया फोरमायथिनाय बायदिब्ला गाव खामानियाव थांनाय समावनो मोनाबिलि 6 रिंगासोनिफ्राय गावनि बिसि रश्मि रेखा नार्जारीया गावनि 7 बोसोर बैसोनि थाखो 2आव फरायनाय फिसाज्ला आर्यान बसुमतारीखौ लानानै गैया जालांदों नाथाय बिमा फिसा बहा थांदों बेनि सोमोन्दै जेबो गुमुर गैया आरो जेबो सन्देहबो गैया मानोना गुबुनजों फनाव रायज्लायनायखौबो नुवाखैमोन आरो गावजोंनो अदेबानि फिसायजोंनो मोजां सोमोन्दो दंमोन होननानैबो फोरमायथिदों प्रिमेन बसुमतारीया दा फिसाया माखासे मानसिफोरखौ लोगोआव लाफानानै बिसिखौ नागिरगासिनो दङ गुवाहाटीयावबो एक्स एनडिबिफोरनि मददजों नागिरनाय जादों बेनि अनगायैबो दिल्ली मुम्बाइ बेंगालर गासैयावबो खौरां हरखानाय जाबाय आरो रेल स्टेशन एयारपर्टफोरावबो मानसि दोनखानाय जाबाय होननानै मिथिहोदों जुदि रश्मि रेखाखौ नुयोब्ला हमनानै दोन आरो खौरां हर जाय हमनानै दोनो बिथांनो नोगोद 50,000 रां होनाय जागोन होननानैबो फोसावदों प्रिमेन बसुमतारी बिथाङा खौरां हरनो थाखाय फन नाम्बारा 7638005132 दुलाराय बर'नि मोब्लिब शक होनानै दोननायजों राजु बर' मुंनि सुबुंनि जिउ खहा न'नि इन्जुर फलंखुमाग्राया सोर अदेबानि मा बेखौ मिथिनो थाखाय मोब्लिब शक होनानै दोननायाव राजु बर'नि जिउ खहा नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों बे जाथाया बाक्सानि बरमायाव जानो मोन्दों मोब्लिब शक होनानै दोननायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ गोमानायखौ लानानै बाक्सा पुलिसा दुलाराय बर'खौ हमबाय जाथायनि सायाव दुलाराय बर'नि बिसिया फारियै फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव सैमा सोंख्रावनाय आरो दाउफोरा बिरग्रांनाय जाथाया थांनाय सनिबारनिफ्राय न'आव अदेबानि दुलाराय बर'नि न'आव जानो मोन्दोंमोन बेनि अनगायैबो हरनि समाव न'नि इन्जुरखौ गब्लं खालामबाय थायोमोन गब्लंखौ लिरथेयोब्लाबो खनले गब्लं बानायफिनबाय थायोमोन आरो माब्लाबा इन्जुरखौ बोखारनो नाजायोमोन बेफोर सोदोबखौ मोननानै बायजोआव नायफैयोब्ला रावखौबो नुनो मोनामोन आरो जेबो जिब जुनारखौबो नुनो मोनामोन बेनिखायनो बेबायदि खालामग्रा थारैनो मा बेखौ न'खरनि सुबुंफ्रा हमदांनो हायाखैमोन जायनि थाखाय पुलिस थानायावबो मिथिहोनाय जायाखैमोन होननानै फोरमायथिदों नाथाय थारैनो मा एबा सोर बेबायदि खालामफैयो बेखौ मिथिनो थाखायनो मोब्लिब शक होनानै दोननाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों जेराव अखानायै राजु बर'नि गोथै देहाखौ मोननाय जादों होननानै फोरमायथिदों हरनि समाव बेबायदि खालामफैग्राया मानसि होनानै मिथिनो मोननायमोनब्ला हमनानै रायजो राजाफोरनो गथायनानै होनो हागौमोन नाथाय जेबो मिथिनो मोनियाव बेबायदि खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों दुलाराय बर'नि बिसिया लोगोसे फोरमायथिबावदोंदि सिगांनि समावबो राजु बर'आ बेबायदिनो न' सिङाव हाबनानै थाफैदोंमोन बे समावबो हमनानै आरो रायनानै थिनहरफिननाय जादोंमोन आरो राजु बर'आ न' खाथिनिनो सुबुं होननानैबो फोरमायथिदों दुलाराय बर'नि बिसिया मोनसे दुखुनांथाव खौरां अनसुला बसुमतारीया दैयाव दुगैनो थांनानै अबथिरा जिउ खोमानांदों क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय फारौगरा गामियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया थाखो 8आव फरायनाय अनसुला बसुमतारीया दैयाव गबनानै थैदों फोरमायथिनाय बायदिब्ला अनसुला बसुमतारीया 3 लोगोफोरजों बरझरा दैयाव दुगैनो थांदोंमोन बेयावनो गोमादों गोमानाय खौरांखौ न'खरनि सुबुंफोरा मिथिनाय लोगो लोगोनो गावसोर दैयाव नागिरनायजों लोगोसे फकिराग्राम पुलिसनोबो खौरां हरदोंमोन लोगो फकिराग्राम पुलिस आरो फारौगरानि रायजो राजाफोराबो जयैनो दैयाव नागिरदोंमोन नाथाय अनसुला बसुमतारीनि गोथै देहाखौ मोननो हायाखैमोन अखानायैसो एसडिआरएफनि हान्जाया जिउ गैयै अनसुला बसुमतारीनि देहाखौ बोखांनो हादों बड'लेण्ड दाबि खालामनायनि उनाव दाबिखौ दोनथ'नानै बिटिआर गोरोबथा खालामनानै बिटिसिनि मासियाव जिरायनाय प्रमद बर'आ बिटिआरखौ रैखाथि होनायाव फेलें जादों नामा आसामाव बिधान सभा आरो लक सभा बियाब दाफामनायाव बिधान सभा एसटि खथायाव गोग्लैनाय माखासे बर' गामिफोरखौ जेनेरेल मासियाव सोहरनायखौ लानानै मोनफानि उनाव मोनफा खुद्रिनाय हाबाफारि दिन्थिफुंदों बनरगावनि मोनद' भिसिडिसिनि 100नि गोबां गामिफोरखौ जेनेरेल मासियाव हरनायखौ लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां माहारियारि आफादफोरा खुद्रिनायनि उनाव सालाकाथिनि मोनसे भिसिडिसिखौबो जेनेरेल मासियाव हरनायखौ लानानै खुद्रिदों सालाकाथि दख'रा बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद
बर' समाज, ट्राइबेल संघ लोगोसे माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबिफोरा बियाब दाफामनायनि जोबथा फारिलाइनि सायाव खुद्रिनायखौ दिन्थिदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आइभानदारि भिसिडिसिखौ बावखुंग्रि जेनेरेल सिटआव सोसनहरदों, जेराव बर'फोरनि गंस्नि गामिफोर दं होननानै फोरमायथिदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आइभानदारि भिसिडिसिआ सिगांनि समाव 33 नं सिडली बियाबाव दंमोन। बेनि उनाव क'क्राझार एसडिआव दंमोन। बियाब दाफामनायनि सायाव जि ड्राफ्ट फोसावदोंमोन बे समावबो आइभानदारि भिसिडिसिआ क'क्राझार एसडिआवनो दंमोन, जायनि थाखाय बेखौ बरायनाय जादोंमोन। नाथाय बियाब दाफामनायनि जोबथा फारिलाइयाव आइभानदारि भिसिडिसिखौ बावखुंग्रि जेनेरेल सिटआव सोहरदों आरो बर' गामिखौ सेरखाय बेरखाय खालामदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। सालाकाथिनि सिङाव थानाय बे जखायसे बर' गामिखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा मा खालामनो सानदों होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदोंदि सालाकाथि ओनसोलाव थानाय जखायसे बर' गामिखौ सेरखाय बेरखाय खालामोब्ला जों बर' हिसाबै थांनानै थानो हानाय नङा आरो आइभानदारि भिसिडिसिनि गंस्नि बर' गामिया राजखान्थि मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जागोन, जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बेनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'खौ खावलायहरदों। जेरैखिजाया आइभानदारि भिसिडिसिखौ बावखुंग्रि जेनेरेल बियाबनिफ्राय बोखावनानै क'क्राझार एसटिआव जाहाथे सोफैफिनो, बेनि थाखाय राहा लानो थाखाय प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोननिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। जुदि बेनि सायाव जेबो फिननाय होआब्ला अदेबानि राहा लायाब्ला सालाकाथिनि गासै माहारियारि आफादफोरा माबा मोनसे थांखि लानो गोनां जागोन होननानैबो खुद्रिदों बिथांमोनहा। सावरायनो गोनांदि बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि उनाव गोबां दाबिखौ लानानै बर'नि माहारियारि आफाद आरो राजखान्थि आफादफोरा जयैनो बिसायख'थि आय'गखौ लोगो हमदोंमोन। नाथाय बर'फोरनि मोनसेबो दाबिखौ मानियालासे उल्थायै गाज्रिसिन खालामनानै बियाब दाफामनायनि जोबथा फारिलाइ फोसावनायखौसो नुनो मोननाय जादों। ओजोंहाय बियाब दाफामनायनि बेलायाव जि सैथोथि बेखौ बयबो आफादफोरानो बजबनानै लाबाय होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। 15 आगस्ट जोबनाय लोगो लोगोनो आसाम पुलिसनि उदै गेदेर आरो राफोद गोरा नंगौना नङा बेखौ आनजाद नायनाया जागायजेनबाय। मैयानिफ्राय अदेबानि 16 आगस्टनिफ्राय आसाम पुलिसनि देहाखौ नायनाया जागायजेनबाय। थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो मोनफ्रोमबो जिल्ला आरो बेटेलियनाव पिटि आरो एक्सारसाइजआ जागासिनो दंमोन आरो आसाम पुलिसनि 67,000 पार्सनेलफोरनि BMI टेस्ट नायनो थाखाय 16 मेआव थांखि लानाय जादोंमोन आरो बेनि थाखाय दान मोनथाम समायबो होनाय जादोंमोन। बे लेखायै आसाम पुलिसफोरनि BMI टेस्ट खालामनाया जागायजेनबाय आरो आसाम पुलिसनि देहानि थासारि, जेरै सोरनि लिरथाया नांनायनि बारा जादों, सोरनि देहाया राफोद गैला, बेफोरखौ नायनो थाखाय मोनसे सोरखारि नङै कम्पानिनो होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। थिग बेबायदिनो चिरां आरो क'क्राझार जिल्लायावबो BMI टेस्ट खालामनाया जागायजेनबाय। BMI टेस्टनि थाखाय चिरांनि काजलगावआव थानाय पेरेड ग्राउन्डआव मैयानि सानाव पुलिसफोरनि गोलाव लाइन जानायखौ नुनो मोननाय जादों। सानसेयाव 300निफ्राय 350 पुलिसफोरनि BMI टेस्ट खालामनो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों चिरां जिल्लानि एसपिआ। नाथाय बे गिबि खेबनि BMI टेस्टआव सोरनिबा देहाया लोरबां मोनोब्ला देहाखौ गोरा खालामनो थाखाय आरोबाव दान मोनथाम समाय होबावनाय जागोन। बेनि उनावबो देहाखौ गोरा खालामनो हायाबा साख्रिखौ बिदाय होनो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों। BMI टेस्ट खालामनायाव CCTVबो थागोन, जेराव भिडिअजों लोगोसे भइस रेकर्डबो थागोन होननानै फोरमायथिदों DGP जिपि सिं बिथाङा। आरो 31 आगस्टसिम आसाम पुलिसनि देहाखौ आनजाद नायनाया सोलिगोन। बाक्सा जिल्लायाव मोब्लिब बोगथाबनायजों सासे बर' सुबुं थैनायनि अनगायै चिरां जिल्लायावबो मोब्लिब बोगथाबनायजों सासे गाहाय फोरोंगिरिनि जिउ खहा। गाहाय फोरोंगिरिनि मुङा सोरां गयारि। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय अक्सिगुरि 4 नं बाथाबारि गामिनि थागिबिमोन सोरां गयारिया। बिथाङा 3 नं हायनारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन आरो थांनाय 2013 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव गावनि न'नि मोब्लिब फोनांजाबा गाज्रि जानायनि थाखाय मोब्लिबखौ फाहामदोंमोन सोरां गयारिया। बेयावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 8:30 रिंगासो समाव जानो मोन्दों बे जाथाया आरो मोब्लिब बोगथाबनायजों सोरां गयारिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों। 42 बोसोर बैसोनि सोरां गयारिया मोब्लिब बोगथाब जानायनि जाहोनाव हरखाब रुंसारि जानायखौ लानानै न'खरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोननायखौ फोरमायथिदों। बे दुखुनि समाव बिजनी महकुमा गुदि फरायसालि सनमिलननि गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे हान्जायाबो नुजाथिहैदों आरो दुखुथिया न'खरजों गसंफाहैदों। सोरां गयारिया अबथिरा जिउ खोमानांनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा। बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि UPPL सोरखारा दासान्दि सेल्फ हेल्प ग्रुपनो रांनि अनसुंथाइखौ रानगासिनो दङ। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो कक्लाबारि बियाबाव मोन 90 सेल्फ हेल्प ग्रुपनो राङारि अनसुंथाइखौ रानदों। बिथाङा फोरमायथिदों दि BTC सोरखारा मोन 3,800 सेल्फ हेल्प ग्रुपनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय सायख'बाय। मोन 3,800 सेल्फ हेल्प ग्रुप
जेराव सा 38,000 सोद्रोमाफोर दं होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो मोन 3,800 सेल्फ हेल्प ग्रुपनोल' नङा 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 राङै होनो थाखायबो बिटिसि सरकारा थांखि लादों होननानै फोरमायथिदों आरो बे 75,000 रांखौ 25,000 राङै किस्ति हिसाबै होलांगोन होननानैबो फोरमायथिदों उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो आसाम सरकाराबो 4 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनि 40 लाख सोद्रोमाफोरनोबो 10,000 राङै होनो थाखाय थांखि लादों। नाथाय 10,000नि मादाव गिबियाव 1,000 रांखौल' मोननो हागोन। बेनि उनाव बे रांखौ माबायाव बाहायगोन बेनि प्रजेक्ट बानायनानै दिन्थिनो नांगोन। बेनि उनावसो गासै रांखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बेफोरनि अनगायैबो कक्लाबारियाव हेन्डलुम मडेल भिलेज बानायनो थांखि लादों, जायनि खरसाया फ्राय 4 कौटिसो जागोन, जेराव 600सो सि दाग्रा आइजोफोरा खामानि मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोननो ट्रेनिं होनायजों लोगोसे सि दानायाव गोनां जानाय आइजें-आइला, खुन्दुं बायदिखौबो राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे सि जोमखौ फाननो थाखाय बाजारबो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों उरखावगोरा ब्रह्मआ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।